हायाव जों रायजो जानानै दङ, जि हाया जोंनि, जाय रावा जोंनि जाय रावखौ जों रायलायो बर' राव, जि हायाव जोङो थांना थादों बे जोंनि हा। बे हायावनो जोंनि आइ आफा आबै आबौमोना रायजो जालांदों आरो बे हायावनो बिथांमोना संसार जानानै बे बुहुमनिफ्राय बिदाय लादों आरो गोदान जोलैखौ थांना थानो थाखाय बिथांमोना थुलुंगा होलांदों बा गोदान जोलैनो जायगा बानायनानै होलांदों। जाय हारियाव जोङो थांना थायो बे जाबाय बर' हारि आरो बर' हारि हिसाबै जोङो थांना थानायाव माब्लाबाबो जों गावखौ लाजिनाय, गिनाय, गावनि सायाव आत्मसन्मान हानि जानाय जों माब्लाबाबो सानफेराखै। जोङो बयबो सानो जे आं बर' हिसाबै थांना थानो लुबैयो। आंनि राव, आंनि महर मुस्रि, आंनि जानाय थानाय, आसार खान्थि गासैबो आङो बर' हिसाबै थांना थानो लुबैयो आरो बे जोंनि मोनसे आत्मगौरबै। गुबुन हारिया, असमिया, बेंगलिया, पान्जाबिया, माराठीफोरा बा मारवारिफोरा जिखि हारिया बे पृथिबियाव थांना दङ बा भारताव रायजो जादों, बै हारिफोर बायदिनो जोङो गावबा गाव गावनि आत्मसन्मान आरो आत्मगौरबखौ लानानै जोङो थांना थानो लुबैयो आरो बे मिजिं, बे थांखियाबो, बे आत्मबिश्वासाबो बर' हारिनिनो। जों बयबो बर' फिसा, बर' गामियाव थायो। बर'नि आसार खान्थि, आखल आखु, जानाय लोंनाय, मावनाय दांनाय, ना गुरनाय, आबाद मावनाय, दाउ अमा फिसिनाय, गय खान्थाल थाइजौ बारि बागान खालामनायनिफ्राय लानानै, औवा गायनायनिफ्राय लानानै बर'नि न'खराव जायफोर नेमखान्थि सोलियो बे नेमखान्थिनि गेजेरजों जोङो थांना थानो लुबैयो आरो बेखायनो जोङो बर' आरो जों बर' राव रायलायो। बर' मिडियाम स्कुलाव, बर' बिजोंनि फरायसालियाव, बे सरकारि फरायसालि, भेन्सार फरायसालि, प्राइभेट स्कुल, जिखि फरायसालियानो जाया मानो जोङो बेयाव बांसिन बिबांनि बर' फिसाफोरा दिनै लेखा फरायनानै दङ, सोलोंथाइ लानानै दङ आरो जोंनि गासैबो थांना थानायनि जि जिउ, जोंनि जि थांना थानायनि जि लामा, जोंनि रायजो जानायनि जि लामा, बे जोङो बर' हिसाबैनो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो हाबा मावबोदों आरो थांना थानो थाखाय जोङो जुजिबोदों। दा बे गोलाव समनि जारिमिनाव, बे गोलाव समनि बर' हारिखौ प्रतिष्ठा खालामनायनि, गायसननायनि बे जुजिनायनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि, बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायजेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रोखायै, थोंजोङै, खोब गोथां क्लियार रावजों बुंनानै गालांदों जे बर'फ्रा गावनि आथिङाव गाव गसंनानै थांना थानांगोन। बर'फ्रा गावखौनो गाव सामलायनांगोन, दैदेननांगोन। बर'नि लेखा फरायनायनिफ्राय लानानै, आबाद मावनायनिफ्राय लानानै बर' हारि थांना थानायनि गासैबो बिथिङाव बर'आ गावखौनो सामलायनांगोन, दैदेननांगोन आरो बेनिखायनो रांखान्थिया मजबुत जानांगोन, लेखा गोरों मानसि उजिनांगोन, मोजां लेखा फरायनांगोन, गोग्गो सोलोंथाइ लानांगोन। जोंनि समाजनि थासारिया गोजोन जानांगोन, गोजोन जानांगोन, सुस्थिर जानांगोन। गासैबो बिथिंखौ नायनानै बड'फाया बुंनानै गालांदों जे बर' हारिया मास्टार रेस जानांगोन, बर' हारिया गेरेमसा माहारि जानांगोन आरो बर' हारिया गेरेमसा माहारि जायोब्लासो बर' हारिया थांना थानो हागोन। मानो होनना बुङोब्ला बर' हारिया जिखि जायगायाव दिनै रायजो जानानै दङ, बर'नि सुबुं अनजिमाया खम, नाथाय बर'फ्रा साहसजों, जुजिनायजों, मेंनो रोङै मावनायनि गेजेरजों दिनै थांना थाबोदों आरो बेखिनिखायसो बर'खौ गादबनो, नाख्रेबनो, नासयनो, फोजोबस्रांनो जेसेबांखि सरकारि बेसरकारि षड्यन्त्र फैयाथों मानो, जोंनि गेजेराव, जोंनि खाफालाव जेसेबांखि गाज्रि गाज्रि बारहुंखा फैयाथों मानो, गिलु बालु सारन्थाइ फैयाथों मानो, दिनैबो
बर'फोरा बैबादि जेंना जेंसि बैबादि थासारि बैबादि माखासे अबस्थाखौ थासारिखौ नेवसिनानै बर' रायजो राजाया दिनै टाउनाव रायजो जा फिसा टाउनाव रायजो जा सहराव रायजो जा गामियाव रायजो जा नोंथांमोननि बायदि बेबायदि जायगायाव रायजो जा जिखि जायगायाव रायजो जाया मानो बर'आ बर' हिसाबै जोङो